ना सारदों नै जोंहा लोगोफोर ना सारगासिनो दङ। गांजेमा मासे मोनबाय। नि सिंखावरि दङ। आयौ मासे गलांनो नागिरदों। नास्राय मासे सिंखावरि दंसोगारो। सिंखावरि मासे मोनदों नै। एम्बुआ बारदों। फुस नै ना सारनाया इसिबां मोनबाय नै लोगोफोर नायलाय माबायदि जि मोजां मोजां खानाया स्र'स्र'नो एंखावरि मोनसोगारदों नै एंखावरिबो मोनदों एम्बुबो लादों दै नै मासे मानै एम्बुबो दङ एम्बु थेरे एम्बु थेरेबो लादों एंखावरिया जि मोजां मोजां खानै नै गांजेमा मासे मोनदों लोगोफोरनि गांजेमाबो मासे मोनदों आरोना ना सेंआ जि बारखादों नै गोथां गोथांखौ फिना दोननोसै ना सेंखौ ना दाना संहरनोसै आरोना ओंख्रिखौहाय आङो नै नाखौ सायनानै लाबाय मैथाजों संनोसै नै ओमफ्राय नै एंखावरिखौबो बिगुर गारजोबनानै लाबाय आङो बेनिफ्राय नै नाया माबाया एम्बुखौ सेलायनानै लाबाय बेखौबो आरामनो ना एवफ्रामनायखौ खांना लाथ'बाय आङो नै दाना मैथा होनोसैलाय नै सिंखावरिखौ एवगासिनो दङ नै बिथिंजाय अरदाब मोननै मोननै संखाबाय माने दिनै अरदाबाव संदों मोनबाय नै मैथाजों ना ओंख्रिया मोनबाय लोगोफोरनि दानिया खांख्राइ एंखावरियाबो मोनबाय नै एंखावरि एम्बु एवनायाबो मोनबाय नै लोगोफोर दानिया एम्बु थेरे एवनाया जि गोथाव एवखाबाय बेनिफ्राय आङो एवबाय थानायखौ माने भिडिअ बानायबाय थादो आरोना डाइरेक्ट मोननायखौहाय भिडिअ बानायबाय रानिनो ओंखाम दौदोंमोन ना बेनिखायनो माने आङो भिडिअ बानायबाय थानो सम मोनासै मुला खाजि लगायनोसैलाय नै दाना आङो मुला खाजिबो लगायना जानोसै गोथावनो ओंखाम जानोसै लोगोफोर दानिया नै आं खुरनानै लाबाय आरोना खुसेंग्रा बेनिफ्राय नै माबा बाथोना मा होनो गांजेमा बाथोना आरोना बेनिफ्राय एम्बु लाबाय गासिबो मुला पियास ओंख्रि मैथा ओंख्रि दहायनो खिथाजोबखानाय आरोना ओंख्रिफ्रा मा मा ओंख्रि मा जागोन मामि मामिया जाग्रोनोसै होनबा मामखौ ना मामि मबाइल नायनांला मामि सना जानोसै दाना नै माबा सिंखावरिखौ जानायना नायनोसै बिराद गोथाव बिराद गोबाव जाखाबायमोन आरोना एंखावरि मोनजायैया दिनैसो मोनजादों बिराद मोदोमखादों आरो मासे जाबावनोसै आं बिराद गोथाव मोनखादों गांजेमा बाथोनथ' बिराद गोथाव जागोन बायदि मोनखादों मासे मोदोमखादों गांजेमा बाथोनखौबो मोनजायैया बिराद गोबाव जाथारबायमोन आङो
이 끓어가든. 몰라가지. 마미, 만 모빌 내버 탈까 마미? 저도. 에살. 내 모빌 골랑 피. 저도. 이거 잔능. 잔나 하든. 응. 아까. 그렇다. 잔나 하든. 뭐장이자. 자. hả? Mà con nangko? Embu ya bar embu. Sana hagan ngeroang bas nani. No, nani ini. Embu tere le mami. Embu tere, sade. Toto. Betul. Mama. Jangan pisah le, Pak. Betul. Betul nggak? Oh dia jangan aja ke? Jaket. Khang khai cứ giàn đi rồi. Được không? Thằng đó thằng nâng xuống nào. Thằng sẽ. Khá này bắn bố của kìa. Ăn đi. Biết sàn xem. Mama. Biết cần dàn hả mami? Đây lại cứ dàn đây không? Cả sẽ lấy nó ra lại bài. Cái phòng nó nhỉ? Đó. Cái thợ dậy thôi. Cái không làm. Cái tao. 머리야 같아 자든 나만이 강지마 맡은 맛이 더 막 그잖아 이거잖아 이거잖아 이는 이거잖아 야마미는 러러러러 먹고 나야 그냥 야마미 그 반가 그거 가 아빠, 맘, 맘 전화 맘, 맘 giả không nắn giả bố bé cả cái thầu mình thằng kia bay bảy thằng gì nắng số nào papa 좀 thằng trẻ 라니야 당신아 lại ra gương 11 sạt Mama, cơ, Mama, sao mami sao 플라스틱
नोंथांखौ दासो खहाबबाय दानि आंजों न' खबरसो जाबावबा जाला आलौदों खोमाहाय मुला जानाया मुलाया आलौवो ना मामि जानाङा एम्बु एवनाया गेब्लेदों आंना एसे खिन्थु बिराद गोथाव जादों Macam ke mami? Apa sih? Nah, Mam, mam salah. mam siapa bang? Mam salah. Mam kon siapa bang? Sana, kau siapa? Masih gotaw-gotaw जादों दिनैनि ओंख्रिया खांख्राया थिलेब-थिलेब नै जि बुरजाखानि खांख्राया फिसा-फिसा मेलेम गोनां जि मोजांथार मैथाया फिथाइ थाइख्रि जि गोथाव जाखादों नाजों दाबायदियाव मैथाया बरिया गोथाव जाखाथारो
मासे गोथाव जादों एम्बु थेरेया एम्बु थेरेखौ सोरबा सोरबा जाया जानो हागौ दे लोगोफोर सोरबाफोर मुगैयो खोमा ना आं आरो गोथावथार मोनो इमान बुरजा एंखावरिखौ दिनै जि आंगाय जाखाबाय मानसिफ्राबो सानैल' ना जोंहा दिनै रानियाथ' जानोनो हाखाया नालाय बाबुआथ' हजोंहाय बालिगावआव दंहैयो जोङो माइ हानो खोदोमगुरियावसो दंफैयो नालाय गामियाव ओमफ्राय सानैल' आरोना जाग्राफ्रा जोंहा दिनै जाख'नो हाला जाखाबाय आं माइ हाबाय थानानै भिडिअबो बानायनाय जाथाराखैमोन आङो दासान्दि साननैसो दिनै मोनाबाबो भिडिअ बानायबाय आरोना आङो सानावबो एकदमबारे समखौनो मोनाखै ओमफ्रायो दिनैहाय माने ना सारबायबो बेनिफ्राय दा जानायजों माजों हर जालांबाय आरोना भिडिअआ सान्दुंआ गोसाथार जादों गोथावलाय गोथाव जादों गोसाबो जादों एम्बु भाजाया जा गोथावखा बिराद गोथाव जि गोथावखा जानो हाला लोगोफोर आङो एंखावरिखौ माने जानानै आंगायबाय इमान बुरजामोन ना ओमफ्राय माने आंगायलायबाय आरोना ओमफ्राय जानो हायैखौलाय मानो जाबाय थानो जाला आं बेखौहाय गाबोन जानो दोनगोन जि गोथाव मिलौखादों माने एकदमबारे इमान गोबाव दिननिफ्राय दिनैसो हाइस माने बुरजा जादों आङो एंखावरिखौहाय बिराद जानाय जाबाय माने गांजेमा बाथोनखौबो जि मोदोमनाय मोनखाबाय दिनैहाय गोथाव जाखाथारबाय आङो एम्बु थेरेयाबो जि गोबाव जाखाबायमोन जायैया दिनैसो एम्बु थेरेबो जाबाय माने बेनिफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोननोसै आरोना नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय बेनिफ्राय जाय आंनि चेनेलाव गोदानै नायदों सोरबाफोर
साबसक्राइब खालामनानै होदो आरो ना भिडिअखौबो लाइक खालामदो शेयार खालामनानै होदो आरो ना बाय बाय बिदिब्ला लोगोफोर गुड नाइट